belai no hambai kubui langma tv no ring man hingke mo haise goto koitar din kamu 5 tarik dan 6 tarik hingke nobar koto phaima bai belai kheno ani rabat bagan khotingkha sudu ani simiya gana guni ani bosanbo bonbo khotingkha gerung sarjagaya gerung khamjaga ani jini rabat khotingkha prai 27 tokani bufangke kawono budoi 600 400 moto gerikha bufang pura bai phuisai sibaika gani bosan bahaino bon bahaino ang saito tongo bon bahaino prai 200 300 bon bufang bai thangka ingke tau punto kuno फेजुलटो मायाखो आनी कसार मुंका हाय जेहेतु जोङो राबाद बाजे पिसा मिसा तिनि संसार तलि दंमानि तिनि बोसा बोतै लेखाफोरा खालामनाय दङ तरायरक अमनो तिनि एकटा सम्पद न पिनाय बेराग जागानो मोबाइल चुगि दंमानि ताबो खुंखे पुरा बेहाल अवस्था इदि बनि बागे आं सानमु जोङो माननीय मुख्यमंत्री बीजेपी सरकार न बेयाव क्षतिपूरण हिसाबखौनो मांखा हंके आगामी दिनाव नगनु खुङो चलनानै सेबसाबुंनानै ताबसुक दरा कोनो गभर्नमेंट থেকে बागान दग इंकरि खायजागिया नायफायनाय करै तहसिलबो बुफांबाय मानि नायफायनाय करै ताय आन नग बाहायनो मोटा मोटी खुगितलांखा आं थुमान नग बेबाग न आरोबो कोनो थुनानि तंनानि कोनो व्यवस्था करिखा आर बाहाय नग बायथां नग माने तीन खुगितलां थांबायखा गाबोनो आं सानमु जोङो जारा गभर्नमेंट दंनाय मुख्यमंत्री डक्टर मानिक साहानो बनि टप हयते जों जदि सुबामु मांखा गाबा तिनि उल' बेलाय जों तङै थानानै जाय थानानै सेफटिंगान होनाय हायहैनो अनुरोध मा खालायो सुबा सुमानानि बागै आनि मुं शान्ति देबब्रमा म जगाईबारी विलेज बिश्रामंग पीएस सिपाही डिस्ट्रिक्ट जाला टोटेल ताबुकनि नियाव जागा सुं तुनुगो जेनिन बागानाव फाइमेनि पुराय मोटा मोटी न यांग रगो तस्करिखा इंगे ताबुक टोटेल नोंनि माबा जागावो मिनि कयसो बफां कायजाक दं बा ताबुक कयसो बायखा और बफां कायजाक दंमानि प्राय 500 रक कावानो 500 जागा तो नुखानाय गो महाय बिसि करेखा गोबां बायकुखा इंके गोरों थाम जागानि राबाद बागान दंमानि गोरों थाम जागान बायका आ बाय इंके थांखाना प्राय 500 600 बफां न गाबोन बागै ताबु मीडिया नि टप होते जारा नाय तंनाय रंनो आम बागै न गभर्नमेंट থেকে सुबाबु मानान बागै कयजाव हामबाय मिनि से तामो आन बराव दसबागन मिनि कयसो बायखा आनि 300 बायखा बो जागन मिनि बाय आन बागान के तो गानाम जे ताबु ते कयसो दं बाय के 150 तो से मिनि मुंगा किसे देबो इंके मखे न न खंगांगे नबार कतर फाइफुरु पुरा साल खुगितलांबायखा ताबु कष्ट मस्त आं फैसा निजिनि रां फैसा बाय 3 दक दाम कमनि 3 नाहारिफोर मा बगुराखा टंथाय नक मनानि ताय नक करै दाम माले जों खोनाबो गभर्नमेंट दग सरकार दग किसा मिसा आर्थिक सहायता मानो हनै ताक पुंतो मान्याखौ मुंसापनो गेताय नक बायमानि तहसिलदार बबासे पम फाइनाय फेयाको बनि बागै जों गभर्नमेंट থেকে কোনো रां फैसा खक्सापनो लेथलेमनि फम मायाखौ नों सरकार हयतो कोनो नगर किरा मा खता नक बमायाखौ आनि कार्ड बो बीपीएल कार्ड किन्तु गभर्नमेंट থেকে কোনো नक बो खुंसा मायाखौ ताबसुक जरा जे नों तामुक खाय रखाय दं उ राबाद किसा तंमानि आबारक बायनो नुखंगो चलि दङ जे नों बाबु माने सरकारनि थानि सरकारनि थानि आव नक रक मांखा हंगाबा तायो नक 3 दक खुगितलांमानि किसा खरसक मांखा हंगाबा बेलायखौ जामानि